सिमान नों बहा थांनो नागिरदों? नों बहा थांनो नागिरदों? जुलि अननाय मोजां मोनलायनाया मोनसे गोरबोनि मा बियो दिनै आंखौ गोजोनखौनो दोनला। सिमान जुलि आं मिथिगौ जोंसार आरो नोंनि संसारा जोबोद खुसि जागोन। जुलिनि समा जाबाय, नों थांदो थां, आं थांनोसै। सिमान आं रावजोंबो जुलि जाया नोंनि अनगा। जायखौ आं उन्दैनिफ्रायनो गोथार गोसोजों मोजां मोनबोदों बेखौ आं माब्लाबाबो नंखाय गोसोजों बावनो हानाय नङा। बेनो आंनि गोसोनि जोबथा राव सिमान। नङा जुलि, नों गोरोन्थि बुजिबाय। दिनैनि सानावसो नों मानो बेफोरबायदि बुंखो? सिमान आं बुंखाबायना आं रावजोंबो जुलि जाया होननानै। जुरि, सिमाना उन्दैनिफ्रायनो नोंखौ मोजां मोननाय। आं नोंखौ जुलि खालामना मा जानो? जुरि, आं नोंखौ जुलि लानानै आंनि आरो नोंनि जिउआव आं दुखु लानो सानाखै। सिमान आरो नोंनि मोजां मोनलायनायखौ आं दासो मिथिबाय। सिगाङावनोथ' सोरबा सासे आंनो फोरमायब्लानो जायोमोन, अब्ला बेफोरबायदिया जेबो जानाय नंलामोन। जुरि, सिमान आरो नोंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय मिलौदो खुवा खुवा गोसोनि रावखौ आंबो बुजियो। जुरि, नोंनि जुलिया आंजों नङा, सिमानजोंसो। जुरि, थां सिमाननो फोरमायहैदो।